स्टुडिअ आं जनाली बसुमतारी बाक्सायाव साननैसो सिगां सुस्मिता बर'खौ बुथारनाय जाथाया गुबुन रोखोमनि महर लादों। जाय सेंग्रानाव सन्देह दंमोन बुथारनायनि बे सेंग्राया दा गैलिया। मिजिं बर'आ गावखौ फोजोबस्रांना लाबाय, सुसाइड खालामबाय। आरो बे समाव मोनसे ब्रेकिं निउज, सुस्मितानि बुथारग्रा दायनिगिरिया गावखौ फोथैना लाबाय। सुस्मिता बर'नि बुथारनाय जाथाया गुबुन रोखोमनि महर लादों। फोथैना लाबाय सुस्मितानि गोसो थोनाय सेंग्रा मिजिं बर'आ। बिबथैनि न'नि खामसालियाव फासि लानानै गावखौनो फोजोबना लाबाय सेंग्राया। मिजिं बर'आ खारखोमानाय थासारियाव दंमोन आरो बेनि गेजेराव बे ब्रेकिं निउज थांनाय हरनि 2 बाजियाव गावखौनो फोथैना लायो मिजिं बर'आ। बाक्सायाव साननैसो सिगां सुस्मिता बर'खौ बुथारनाय जाथाया गुबुन रोखोमनि महर लाबाय। जाय गोसो थोनाय सेंग्राया मिजिं बर'नाव सन्देह दंमोन दा बियो गैलिया। मिजिं बर'आ गावखौनो फोजोबना लाबाय। नाथाय मोनसे सोंथि गालांबाय मिजिं बर'आ, सुस्मिताखौ बुथारमारदोंमोन नामा मिजिं बर'आ? बाक्सा जिल्लानि बागानपारा गेरुवानि जाथाया गुबुन रोखोमनि महर लादों। सुस्मिता बर'नि गोसो थोनाय एबा सुस्मिता बर'खौ बुथारनाय मिजिं बर'आ गावखौनो फोथैनानै लाबाय। थांनाय हरनि समाव गावनि बिबथै प्रभात चन्द्र बर'नि न'नि खामसालियाव फासि लानानै गावखौनो फोथैयो मिजिं बर'आ। मख'नो नांगोन दि थांनाय 29 डिसेम्बर खालाराव मिजिं बर'आ गावनि गोसो थोनाय सुस्मिता बर'खौ बुथारनानै दुब्लि फोथाराव गालांदोंमोन। बे समनिफ्रायनो खारखोमानानै दंमोन मिजिं बर'आ। सुस्मिता बर'नि नखरनि मानसिफोरा मिजिं बर'खौ बुथारदों होनना सन्देह खालामदोंमोन। फारसेथिं बे जाथायनि दायनि थाखाय मिजिं बर'खौ पुलिसआ बिफाना नागिरबाय दंमोन। बिबथै एबा प्रभात चन्द्र बर'आ मिन्थिहोबाय दि हरनि 2 बाजिनि समाव गावखौनो फोथैनानै लायो मिजिं बर'आ। सुस्मिता बर'नि मार्डार केसआव गोदान मोनसे आपडेट, जेराव बिबथैनि न'नि खामसालियाव फासि लानानै गावखौनो फोथैयो मिजिं बर'आ। सुस्मितानि बुथारग्रा दायनिगिरिया गावखौ फोथैना लाबाय सुस्मितानि गोसो थोनाय सेंग्रा मिजिं बर'आ। बिबथैनि न'नि खामसालियाव फासि लानानै गावखौनो फोथैयो। मिजिं बर'आ खारखोमानाय थासारियाव दंमोन। थांनाय हरनि 2 बाजियाव गावखौनो फोथैनानै लायो मिजिं बर'आ। आरो बाक्सायाव साननैसो सिगां सुस्मिता बर'खौ बुथारनाय जाथाया गुबुन रोखोमनि महर लाबाय। जाय गोसो थोनाय सेंग्रा मिजिं बर'नाव सन्देह दंमोन दा बियो गैलिया। मिजिं बर'आ गावखौनो फोजोबना लाबाय। नाथाय मोनसे सोंथि बयनिबो गोसोआव गालांबाय मिजिं बर'आ, सुस्मिताखौ बुथारमारदोंमोन नामा मिजिं बर'आ? बाक्सा जिल्लानि बागानपारा गेरुवानि जाथाया गुबुन रोखोमनि मोनसे महर लादों। सुस्मिता बर'नि गोसो थोनाय एबा सुस्मिता बर'खौ बुथारनाय मिजिं बर'आ गावखौनो फोथैनानै लाबाय। थांनाय हरनि समाव गावनि बिबथै प्रभात चन्द्र बर'नि न'नि खामसालियाव फासि लानानै गावखौनो फोथैयो मिजिं बर'आ। मिजिं बर'आ 18 बोसोरनिमोन। मख'नो नांगोन दि थांनाय 29 डिसेम्बर खालाराव मिजिं बर'आ गावनि गोसो थोनाय सुस्मिता बर'खौ बुथारनानै दुब्लि फोथाराव गालांदोंमोन। आरो साननैसो उनावनो मिजिं बर'आ गावखौबो फोजोबना लाबाय। गावनि बिबथैनि न'नि खामसालियाव फासि लागायना गावखौ फोजोबस्राङो 18 बोसोरनि सेंग्रा मिजिं बर'आ। आरो बे समनिफ्रायनो खारखोमानानै दंमोन। 29 डिसेम्बर खालारनि उनावनो मिजिं बर'आ खारखोमानानै दंमोन। सुस्मिता बर'नि नखरनि मानसिफोरा मिजिं बर'खौ बुथारदों होनना सन्देह खालामदोंमोन। फारसेथिं बे जाथायनि दायनि थाखाय मिजिं बर'खौ पुलिस बिफाना नागिरबाय दंमोन। बिबथै एबा प्रभात चन्द्र बर'आ पुलिसनो बे खोथाखौ मोनथिहोदों। দুটা অলপ কম আছিল, 1-2 মিনিটমান কম আছিল। এই সময়ত মোৰ পেচাব লাগি পেলাই মই তাৰমানে পেচাব কৰিব আহিম বুলি টৰ্চ মাৰি দিলোঁ। কিন্তু এই বাৰান্দাত দক্ষিণৰ বাৰান্দাত তেখেতে তাৰমানে কি হৈ আছে, খৈৰা দি আছে। কোন আছিল? দেখা পালোঁ। হা, কোন আছিল? এই মিজিং বড়ো, মোৰ ভতিজা ল'ৰা। তাৰপিছত আপুনি কি কৰিলে? তাৰপিছত মই পুনৰ কি কৰিলোঁ, মই তাৰমানে টৰ্চটো মাৰি পেলাই চাই মই পিছাই পেলাই আৰু পুনৰ তাৰমানে বিচনাত গ'লোঁ আৰু বহি থাকলোঁ। আৰু সকলোকে মই ফোন কৰিলোঁ। ফোন কৰি ৰাইজৰ মানে আহি পেলাই এতিয়া ছাৰকো মাতলাক, চালে এতিয়া এইখিনি কামটো কৰি থৈছোঁ। আৰক্ষী আহিছিল? আৰক্ষী আহিছিল। আমি একো গম পোৱা নাই, আমি বিচাৰ কৰিহে আছিলোঁ। আমি ৰাইজক লৈ পেলাই, যিহেতু মই তেখেতৰ কিবা খুৰা আগতে কোনো দিনে দেখা নাই। দেখা পালেতো আমি কিবা এটা কৰিলোঁ হয়। এই ঘটনাটো আমাৰ ভাল পোৱাই, যিহেতু যিটো ছোৱালী ভাল পাইছিল তেখেতে, এই ভাল পোৱাৰ মাজতে কিবা এটা হৈছে তেওঁলোকৰ।
তেওঁ নিজে তাৰমানে হত্যা কৰিছে, নহ'লেতো এনেকৈ নহয়। ঘটনাটো এনেকুৱা, মই তাৰমানে দুটা অলপ কম আছিল, 1-2 মিনিটমান কম আছিল। সেই সময়ত মোৰ পেচাব লাগিল। পেচাব লাগি পেলাই মই তাৰমানে পেচাব কৰিব আহিম বুলি টৰ্চ মাৰি দিলোঁ। কিন্তু এই বাৰান্দাত দক্ষিণৰ বাৰান্দাত তেখেতে তাৰমানে কি হৈ আছে, খৈৰা দি আছে। কোন আছিল? দেখা পালোঁ। কোন আছিল? এই মিজিং বড়ো, মোৰ ভতিজা ল'ৰা। তাৰপিছত আপুনি কি কৰিলে? তাৰপিছত মই পুনৰ কি কৰিলোঁ, মই তাৰমানে টৰ্চটো মাৰি পেলাই চাই মই পিছাই পেলাই আৰু পুনৰ তাৰমানে বিচনাত গ'লোঁ আৰু বহি থাকলোঁ। আৰু সকলোকে মই ফোন কৰিলোঁ। ফোন কৰি ৰাইজৰ মানে আহি পেলাই এতিয়া ছাৰকো মাতলাক, চালে এতিয়া এইখিনি কামটো কৰি থৈছে। আৰক্ষী আহিছিল? আৰক্ষী আহিছিল।